बाक्सायाव साद' बर' सुबुंफोरा मानसि बुथारनाय दायाव आसाम पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय बेदबारिनि काली फुजायाव रुपज्योति दासखौ बुथारनाय जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौ पुलिसा हमनो हाबाय। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय मदन बसुमतारी, राकेश दास, गुनुजित दास, जोंखां बसुमतारी, अनसाय बर', दनेन बर', मिनिस्रां ब्रह्म, अनजालु बर' आरो उन्दै गथ' एबा अदेबानि बैसो जायै सानै उन्दै गथ'। पुलिसा बुंनाय बादिब्ला काली फुजायाव एबा काली फुजा नायनायाव गावसोरनि गेजेराव नांलाय खमलाय जानानै बे जाथाया जादों होनना फोरमायो। दा दायनिगिरिफोरखौ एबा दायनिगिरिफोरनिफ्राय सोंनाय फिननाय खालामनानै आयेन बायदियै साजा होनाय जासिगोन होनना पुलिसा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। बिटिआरनि इएम राकेश ब्रह्म बिथाङा मैगं फानग्रा, गय दखानि आइजोफोरनो स्कुल आरो आंगनबादि सेन्टारफ्राव ओंखाम संग्रा, मैगं फानग्रा बायदि खामानि मावनानै जाग्रा आइजोफोरनो गांसे गांसे जलंगा राननानै होदों। गावनि भारा थाग्रा न' सिङावनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। मोनसे दुखुनांथाव खौरां। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नावखादा जाब्रांपार गामिनि बिफा रुंसारि नेरसोन बसुमतारी, बिमा मन्जु बसुमतारीनि सेथि फिसाजो बिथराय सात्रिनि बसुमतारीया गावनि जिउखौ गावनि भारा थाग्रा न' सिङावनो जिउखौ फोजोबनानै लादों होननानै खौरां मोनथिदों। आथिखालाव बिथराय सात्रिनि बसुमतारीया गुवाहाटी कटन मुलुगसोलोंसालियाव MA खौ फोजोबनानै कम्पिउटार क्लास लाबाय दंमोन एबा सोलोंथाइ लागासिनो दङमोन गुवाहाटीआव भारा लानानै। खौरां मोननाय बादिब्ला थरायना बिथराय सात्रिनि बसुमतारीया माबोरै गावनि जिउखौ फोजोबनानै लाखो, माबोरै बेफोरबायदि जाथाया जाखो बेनि जेबो गुबै जाहोनखौ मोनथियाखै होननानै खौराङाव फोरमायदों।